खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो दिनैनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुमाया जागायबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 57थि बोसोरसालिया जुथुमा बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे बावगार हायै जानानै थागोन आरो बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि जानानै थागोन। बेखौ लानानै बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा बुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 57थि बोसोरसालिया जुथुमा बे बोसोरसालिया जुथुमानि गेवलां हाबाफारियाव बाहागो लाफैगोन हादोरनि मन्त्रि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आरो बिथाङा बे हाबाफारियाव नुजाथि फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बर' हारिनि गेजेराव एबा जोंनि बिटिआर एबा बिटिसि काउन्सिलनि थाखाय मोनसे एमेन्डमेन्ट बिलखौ फोसावनो एबा एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै बाथ्रा बुंगोन आरो बेनि जाहैबाय 125 एमेन्डमेन्ट बिल बेखौ लानानै 100% 100% साखाफारा जाखाबाय बेखौ बे बाथ्राखौ लानानैनो बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों दि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जा दतमा ओनसोलनि बड'फा फोथाराव जा दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुमा बियो बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि जानो थागोन आरो बावगार हायै मोनसे जुथुमा जानानै थागोन होननानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों गुवारै फोरमायो। दानिया फैदो नखर मन्त्रि अमित शाहनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों आरो बर' हारिनि गेजेराव 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मा फोरमायदों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। 2025 मायथाइया दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय जारिमिनारि मोनसे बोसोर जानानै थासिगोन। मानोना देग्लायनि बे बोसोरनि 57थि बोसोरारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा जथुमा बे जथुमानि गेजेरजों जोंनि बर'नि 3थि एकर्ड मोनसे एकर्डनि दफाफोरजों सोमोन्दो थाफानाय 125 जोंनि जा एमेन्डमेन्ट बिल बे बिल पास जानाया बे जथुमाजों जथेस्थ' सोमोन्दो दङ। बेनि थाखायनो नखर मन्त्रि मानागिरि अमित शाह बिथाङा बे सानब्रैनि हाबाफारियाव 16 अक्ट'खालि गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन आरो बेजों लोब्बा लाखिनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै आङो बिजाब दिन्थिफुंसालिनि जा बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बाहागो लानो मोननानै बा बेखेवनो मोननानै गोजोननाय मोनदों। मिजिं खालामदों लाख लाख बर' फरायसा फरायसुलिफोरा बे एगजिबिसननि गेजेरजों जोङो गुफुं मोनसे सोलोंथाइ मोननायनि जा हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। जुदि नखर मन्त्रि बिथाङा बाहागो लागोन बे समाव बर' हारिनि थाखाय बा बे ससाइटिनि थाखाय माबा मोनसे मोजां मोनसे खौरां मोननायनि मोनसे सुबिदा थागोन। बिटिआरनि गासै बा बिटिआरनि बायजोनिफ्रायबो फैगोन 1,50,000निफ्राय 2 लाखनि गेजेराव मानसि गेदारिं जागोन आरो बे गेदारिं जानाय गेवलां मेलनि गेजेरजों नखर मन्त्रि बिथाङा 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि बेलायावहाय रोखा रोखायै बेखेवनानै गालांगोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ। आरो बेनि अनगायैबो बर' हारिया जे मोनसे गेरेमसा हारि मोनसे मडेल मोनसे माहारि बे माहारिखौ भारत सरकारा फल' खालामगासिनो दङ। गतिके बे जोंनि थाखाय गोग्गाथाव मोनसे बाथ्रा आरो मोजां रिजाल्टखौ मोनगोन होननानै फोथायनाय दङ।